guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायखौ हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ दिनैहाय जोंहा टुक्लुनि बार्थडे 18 मार्च दिनैयो ओमफ्राय जोंहा टुक्लुनि बार्थडे बेखायनो आं न'आव फैदों ओमफ्राय बार्थडेआथ' केक काट खालामनाया इभिनिंआवसो जागोन ओमफ्राय दायो जोङो फुजाखौ होना लाग्रोनो फुजा माने जयग' होना लागोन ओमफ्राय बेनोसै आरो दिनैनि व्लगा जोंहा टुक्लुनि बार्थडेनि जोंहा टुक्लुआ 4 years जाबाय स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै जोंहा जयग' होनो नागिरदों आबा सना 4 years जाबाय नोङो टुक्लु 4 years जाबाय नोङो जोंहा दा Tata dede, tata. जोंहा बाबा बाबा हाय नामोन ओमफ्राय नोंलाय मा बिमा गावदाङा जोंहानिया Malah saya pun ngomong lagi ngomong lagi sekarang. Amai. Kamu Sona. Ayahi, Borodi, Devi, Royakuri, Brahma, Madhi, Gayatri, Sandosa, Mahapura. Swaha. Deh, ada mau di Sona. Fuza खांबाय ने फुजा होखांनानै जा उखुन्दै गयोना जि मोजां स्मेल ओरैबायदि फ्रेश नाङो ओरैबायदि मोजां नाङो गोसोआ दे आयु खुलुमसोबायलै जे मा धोरों या मा धोरोंथो आरो गिदिर गोलाव जाथोलै सोर आबौ सनान दे या मुगो Ishwara Boga masa जाबाय सना आयु खुलुमसोबाय जागोन दे खुलुमदो जाबाय हनैलै हगारलायना होनांगौनो हेन्डसेकबो लाबावबायहाय थेंक इउ आबौ Konaवलाय मा नागिरबाय थादों नोंलाय हो ATM लाबोना लायनो नायदों फैसायालाय दंना गैया फैसा थाइसेबो गैयालै नायलाय आंनि पार्सआव सब कार्ड गोजा नै सब कार्ड गोजा फैसा थाइसेबो गैया बिदिनो थांसै आरो गोरलैयाव थांगोन नोङो हा उपाय गैया गस्लाबो गोदान गैया बेखौनो आदा मेन्देला बुंनाया माला जागोन आदा मेन्देला थगायबायसो नोङो बोर हरनोथिन बोर हरनोथिन नोंथांमोना आंनो बोर हरदे आंबो नोंथांमोननो बोर हरगोन फै खोरो फैदो बाबा बाबाबो थांगोन जोंहा मा नों बेंकआव थाबा गोबाव जाया जों साइकेल फैबाय थानायाव नों बेंकआव थांखा होमबालाय जागोन दे जोङो थांगासिनो जोंहा टुक्लुनि थाखाय साइकेल बायनो साइकेल ढेकियाजुलियाव साइकेल बायनो थांगासिनो साइकेल ढेकियाजुलि आखायानो मावबाय थाबाय गारि
ओमफ्राय नोंथांमोना गोसोआव दंना गैयाथाय जोंहा आब'नि फिसालानि बार्थडेआव आङो बे दखाननिफ्रायनो बायनानै हैदोंमोन साइकेलखौ ओमफ्राय दा बेहाबो बिराद साइकेल सालायनो जोम बेखायनो सानबाय मा आङो बार्थडे गिफ्टखौ आबा टुक्लुनिखौ आङो साइकेलखौनो होनो होननानै सानबाय आरो बारा एसेबां सालायनो रोङा बेखायनो बेबायदिखौ लादों आरो नै मोजां नुदोंना मोजां नुदोंबा कमेन्टआव खिथाहर दे माबायदि बेथ' सानसेयावनो सालायनानै गुग्ला खालामखागोन आं मिथिखायो नै जाबा बानानि ओमफ्राय जोङो फुल बागानाव फैदो आरो वाव फुल बायनो फैदो माबायदिखौ लानो माबायदिखौ लानो ओइलाय बिबारखौसो लागोनलै आं ओइ बिबारखौ नैखौ लादो बरिया मा जाखोलै सेन्देल गोदान मोननायानो नायलाय गारनासो होबाय साइकेल गोदानखौनो जोंथ' माबासो बायहैदोंमोन ना बिसोरो नायलाय पर्दा सरदा बख'जोबनानै सेस मा बनायजोबदो हल बेसे डाঙर নহয় हेपि बार्थडे टु इउ लाङा नकरबि नायलाय बेसे जाखो बे गिदिर गिदिर टिक्लु टिक्लु आयु सना जोंनि आलासिफोरा फै आं आगैखौ लोगो ला गोरो मामायालाय गोरो मा नामलाय नोंनिया खिथा दे नोंनिया मा नाम हा मा क्रिप्टिना ओमफ्राय नोंनियालाय रासि ओमफ्राय नोंनियालाय दे सासे नाम खिथालां नोंनिया मा हा मोजां बुं गुड बय ना दे आरो दे नाम कय जा हा তোর নাম কি তুই কইয়া যাও হ্যাঁ কি নাম ভালো দিদা কো আমি মিষ্টি খামু হ্যাঁ ক কি নাম গো মিষ্টি খামু আমি লিপিকা আর তোর অঙ্কিতা তারপরে সেরাবান তোর নাম কি ও নাম কইবি না সাইকেল লাগে नै बेनो जाहैबाय जोंहा टुक्लुनि बार्थडे केकआ जोंहा टुक्लुनि आसलि नामानो जाहैबाय जाफुंसार दैमारि ओमफ्राय बिदि एसेबां गिदिर खुङा आरोना बार्थडेखौ बिदिनो न' खाथि खाथिनिखौ लेंहरदों बेखायनो नोंथांमोना गुबुन हारिनि गथ'फोरखौ नुदों आरो जोंनि बर' हारिनि गथ' जाखिनि दङ बेयावहाय बियो रिलेटिभनिसो मानो होनना बुङोबा जोंनि खाथियाव बिदि बर' न'खर गैया नालाय बेखायनो बर' गथ'फोर नुवाखै आरो ओमफ्राय सिम्पोलनो केकआबो दाथ' बियो उन्दै नालाय बेखायनो दा गिदिर खालामनाबो लाब गैया दिनाङो एसे गिदिर देरबाथाय गिदिर खालामसै होननानै ओरैनो टाक टुक फिसा खुंनो नागिरबाय आरो फिसाबाबो जोंना फेमिलिया बिराद हेपि थायो आरोना जेखियानो जा माने हेपिल' थानांगौ आरो हेपिल' जानांगौ मानसिया आंना माथोआनो बोसोराव 20 बारसो थरायो माथो बुंनो माथोआनो हांसोनिसो जाना दोङो मैसोनि Happy birthday to you. Happy birthday, dear Tuklu. Happy birthday to you. Mana hal hai? Ini
Taruh. Đây lên bao nữa. Đây trên bao nữa. Đi cái này. Rồi giờ hát được. 그는 사과를 쓰는데. Ini mana mun zara ga mun zara. Mana mun zara. Mana mun zara. Mana mun zara aku mun. Ngadu. Cái đang tin là vậy, đi ra đó. Ra đi sala. Is. Đây cũng mày hello nắp nơ đây. Rồi đó thôi lên. Apa phải về mặt thôi. Ro. Đây này. দাদা ভাল না খবর ভালে মোজা না খবর নিসনিয়া नोंनियालाय Sona खुलुम नै खुलुम दे आयो खुलुमसो बे नायनानै गोमोबाय समायनाथार नुबाय नालाय बिमा दैखौ आयौ नायलायलायबायलै खेवनानै मोजां सना बेलाय माबायालाय मा होखोलाय आमायालाय आमाया मा होखो इसे मा होखो बहक दे र' दा दुग्ल' मा नाम मोनलाय नोंनिया मा नाम मोनलाय हा मालाय हेन्डसामथार जागोन मा नाम मोनलाय बोरदान Berdan Bosumutarian. Mama geden nasi deh, mama sih. Ơi, kasih di lona. Ay, neng sabo ni buat dia hele ma bisa naik ni. Itu umpai dah dari ala petla dah kan umpai dah. Roh bang airan ঠিক আছে dah dini ran ঠিক sama dah. Hone udah sudi kau marla. Hah? Udah le mari kumai kan ngelai. Bah, biar dia ntar marle. Kulum na hone. Dek kulum. Ya, bola hani bihau bi. Handshake na deh. Dek kulum deh. Kulum. Sona. Nai lai. Oh, nai apa pisa apa malai. Kulum. Wah, ma. Kulum. Kulum sebaik lewat ni. Apa berapa sini? Nung mana ni? Sini on sini.
नों दिनैनिफ्राय मोजां मानसि जालांदों बरिया बोर मोनबाय सनाया जाहा बोर मोनबाय ना माथो रोंथो होनांगौबानो जायोमोन ना रोंबाय सना रोंबाय आबा बारदे बनि दे आइता दे खुलुम सना दे आइथिङाव सना आयु আমার আইতাই তো আইতাই বুঢ়ী নহয় দেখোন এই এনেকুৱাই আছে আমি হে বুঢ়ী হৈ গৈছিলো নাই इसोर जा आबौमोना उन्दै उन्दैमोन इ आबौआबो उन्दैमोन होमबाबो इदिनो মনত আছে আপোনাৰ মনত নাই অলখা এই যে আমার এই ধান ভৰালৰ পৰা যে এই কল খাই কিনে যে পেট বিষাই বেমাৰ হৈছিল না গম পালে मानो थैनो नोंलाय जागोन दे ए आइता बुঢ়ীয়ে নহয় ময়ো এনেকুৱাই থাকক দে ঐলে মাদি ফাই মাথে ফাই চুপাই হা দে হ'ব আয়ো বিয়ানি সনা होनबायलै हनै जा मादै आयु ले हालाले কিছু হবে না ভালো বডি খবর সব ভালো আছো হ্যাঁ আমি তোমাকে ভালোবাসি এই যে আমার বউটা এই বডি এরকম খবর ভালো आंदो नायलाय मारै थादों आंदो नायलाय आयै आं ओमफ्राय बिमा बुरै आं बिमा बुरै नों मालाय इयो दलद थायो ओमफ्राय जाहा तुक्लुआ दुस्थुथार हामा सना हामा मालाय नङा दलद थायो न सना जाहा तुक्लुआ बिराद दुस्थु सुनुनि आथिङा जि मैलाखा मिला आथिं मैला दो माना मा हामसालारनिया धोयानोलै जिरि दे मबाइलखौ सेरना हो र' मा बेदर बोरमा रान्देनिफोरा दाउ बेदर बार्देनि फैसा लायनो थांनो हासुरानोहाय न'आव थानानै